ntar lot tintan bayo orang soalnya kimamu ji sagari ani dadu bo ritiar phaka 18 বছর CPF pura bota 18 বছর kai phaka ga botini kai family abona tui sin kisar bo khushi khanya ni anu khushi khali geta na amna tini ara sanglai tonglai ta oh bini mung hotam ni dadu ha ni dadu mung hotam bin bung khamera dekorma ya motha botangai chin barigi monali mothan borok tang area to borok tangai te gana gini bo जों अन्य बरक निबो गुबुन हिन्दु निबो जों बे खबर खालाय जों चालायनि दा आनन्द अब जम्पुई PS हा जम्पुई जाला PS आन्दान पाराखा ते देवचरण बरेगी पारा केन्द्र सरा निनि मुंखरा आइ मुंखे रविन्द्र आं बिन दादता रा काहपन खन बनि सागिरनो बसासे फाइया abang ini kena ambil kayaknya kisah panah kayaknya bagai, ayam bisa kayaknya kita, atau kusi kayaknya hanya, mau orang kisah sama kayaknya kita, sama kayaknya, kusi kayaknya kayaknya, mereka, jataman bawa ke 20 besar kisah barat kayaknya, tapi yang tu bawa kan sok kayaknya, kisah kusi kayaknya, tak nunggu berapa, tapi tak usah tunggu kayaknya kita bawa ke, aku kayaknya nogo, kena jangan mang ni. Berima tong kiso. Sakiri he koy. Tak ni sakiri. Oh. Masa kata gubra ni zaman mah tong kan. Kalau panda ni ham panda jatuh tak kau buku ni ni jatuh kusi kali ni bisa sama ni mana kali ta. Kaham bukan sokan ni. Kau mau bukan jatuh. Pas lagi kami kali ni. Para mungut tam kagan mungut. Mau dari para, jatuh dari para. Jaga ambil baksa anu langsung ke kamu langsung bagi tay bisa ke sini tenang kelab member orang sini tay mau thani baru orang kami marbo baru ane bagi ang request kami baru anu accept kaya tay yang khar khayu baru anu parabo tisha samaso baru baksa tongnong bagi susu terima tay baru baksa parani bagi kaham samu kaham ang baru ini tangan ini masih 20 বছর যে আবহাওয়া আইসা কমিয়া যে 20 বছর নকনি হাতার দংনি আবো বেলাই जों খুব बैसागासो जों जे 20 বছর गिसि साहिमा दङ किन्तु जे खायनाय जे पार्सोनेल थांथंनाय आबरक बसायमानो बाहायके दं बाहायके मा थां 20 বছর तै बेले खामानो नामसकानि बा आनि आमबाबो सं आनि आनां फैतै आनि पारानि जत बाया बन्धु जत दिगिनो जे काम खाना नामसका बन्धु बेले खामाबा जागोन सिनि हानि बागै सामखाय दंनाय जे 2003 सिम थांमाने दाबो 2003 जरा ब हानि सामखाय दाबो बेनि साख्रि फुल खाय फायबायमोन बागै बिन सार्भिस बो काम खाय फैजा हानि बागै बो काम को सामखाय फैजा बो दाबो आनि दारा खालायो बो कासे सेन्ट्रेलनि कुबरा कमन्डो सेरपेमनि अंगताय आं बिनि बुफायं खालायो ताई आनि हानक मासा दङ अंका आं बहायनो हानि सामुं खायो अंका जागाव ताबो बिनि साख्रि फरां माने दिनि नग फायम बागै जों सिनि पारामसानि बरंनो सिनि मुसुंतै खुसिङै दंथगै गाहाम का पाइ फायमानो बागै जों दिनि बनो लामसगै दं थांलाय किसा सामुं नमुं रक सामलाखा जतन चालायनाय याम हायनि वान सलायै जों बुइनोबो किसा फनो लायनानै हहम दं खायलायनाय हिनिखौ जों दिनि याम हायके कायसा बान्दा खायलायता नोंनि दारां बुम खतम हो जाते आं दारां बुमुंके मेरा देबरमा के आनि बुमुंके दिनेश देबरमा के आनि हाना जों बुमुंके मेरि देबरमा के नो ओ जागान मुं खतम हो जेनो आनो जागान मुंके बरगी पारा के सिनि PS के जम्पुजला पोस्ट ऑफिस के केन्द्र सरा सिन सब डिविजन के सिपाइ जला नोंथां लुकरं तम सानमोन जों हायजे लुकरंमोन सानमोन सिनि खुसियो जतन फायै जोंनि मानतन खायमाने सिनि खुसियो जतन फाय माइसारांथो गाहाम का फायमा माने सोंथिनि जतन मिलै सिनि म थानगै सिन चार्जजोंगै सोंथिनि हामाय गरलायनाय याम हते आबो कासे सिनि इसोरे हामारि निवा सबायतास हामाय